खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी बर' हारिनि थाखाय गावखौनो बावसोमनाय रन्जन दैमारि बिथांखौ दिनै उदां अख्राङाव फैनायखौ सारा बर' हारिनाङैनो नेनानै दङ आरो उदां अख्राङाव फैगोनखौ मिजिंथिनानै दङ। दिनैनि समाव मख'नांगोन दि रन्जन दैमारिखौ लानानै बिसायख'थिब्लाल' राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा उदां अख्राङाव लाबोनायनि बाथ्रा बुङो, नाथाय बिसायख'थि जोबखांनानै सरकार दाखांनायनि उनाव गोहोआव फैफिननायनि उनाव एबा गोहोआव फैनायनि उनाव एबा गोहोआ गावनि आखाइनि मुथियाव फैनायनि उनाव रन्जन दैमारिनि बिथांनि मुंखौ फंसेबो लाया, बियो गोदान बाथ्रा नङा। आरो बेखौ लानानैनो BoNSUनि आफादगिरि ब्रिटेन इस्लारि बिथाङा बाथ्रा फोरमायदों। NDFBनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनायनि जा आयेन बायदियै खामानि मावनांगौ बेनि थाखाय जानजि खाफ्रादों ब्रिटेन इस्लारिनि दैदेननाय BoNSU आफादनि दैदेनगिरिफ्रा। बेजों लोगोसे गोबां NDFBनि CBI केस, NIA केस लोगोसे NLFB फोरनि गोबां जेंना, बे जेंनाफोरखौबो थाबैनो सुस्रांनांगौनि बाथ्रा बुंदों ब्रिटेन इस्लारि थामहिनबा BoNSUनि आफादगिरि ब्रिटेन इस्लारि बिथाङा। खौरांगिरिनि गेजेरजों साफ्रोमबो NDFB NLFB फोरनि हाइनास आरो नन हाइनास केसफोराबो जोबनांगौनि दाबि दैखांदों ब्रिटेन इस्लारि बिथाङा। बे समाव फिन मख'बावनांगोन दि NDFBनि गायसनगिरि जाय NDFBनि थाखाय दिनै बिटिआर गोजोन गोरोबथा जादों, जाय NDFBनि थाखाय बर' हारिनि मोनसे गोग्गानाय बाथ्रा बुंनो हायो, बै NDFBनि गायसनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ एबा बिथांनि मुंखौ लानानै एबा बिथांनि उदां अख्राङाव लाबोनांगौनि बाथ्राखौ लानानै बिसायख'थियाव गोबां राजखान्थिनिबो जोनोम जायो। राजखान्थिनि दैदेनगिरिफ्राबो उदां अख्राङाव लाबोगोन होननानै गोबां रायजो राजाफोरनो खोथा होनानै नाथाय रन्जन दैमारिखौ बावना थानाया दिनैनि समाव गोदान बाथ्रा नङा। BoNSUनि आफादगिरि ब्रिटेन इस्लारि बिथांनि जा खौरांगिरि, बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों दि रन्जन दैमारिजों लोगोसे गोबां NLFB आरो बारग' NDFB फोरनि जा केस, जा जेंना, बेखौबो थाबैनो सुस्रांजानायखौ लुबैयो होननानै बाथ्रा बुंथियो। रन्जन दैमारि बिथांखौ जाय बिथाङा दिनैहाय हारि सिबिनायाव दिनैहाय जुग जुग नांबोदों, गावखौनो सेक्रिफाइस खालामबोदों, बिथांखौ उदां अख्राङाव लाबोनायाव लिगेलि फाइटआव जोङो अरायसम जों जानजि खाफ्रानानै दङ। बिथांखौ निस्सय जों उदां अख्राङाव जों नुनो लुबैयो। बर' माहारियारि फरायसा आफादाव जेसेबांनाखि NDFBफोर केस जानानै थानाय, CBI केस नांनानै थानाय बिथांमोनखौबो जों उदां अख्राङावबो जों थाबैनो जों रिलिज खालामजानायखौ लुबैदों आरो हाइनेस आरो नन हाइनेस बेफोरबायदि केसनिफ्रायबो उदां जानायखौ जों बर' माहारियारि फरायसा आफादा जों बेखौ नुनो लुबैदों।